खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 24 जानुवारि 2023 बाराय जाबाय शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। गिथाव बाथाव अर खामदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हाथिगाव सारिआलि ओनसोलाव थांनाय हरनि समाव गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गिथाव बाथाव अर खामनाय जाथायाव गं 25 न'फोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों आरो बे अर खामनाय जाथायाव गोबां कौटि रांनि धोन सम्पतिफोरा सिलिंखार आरो थेर बेथेर जादों। लकेलनि मानसिफोरा बुंनाय बायदिब्ला गं 6 गेस सिलिन्डारफोरा ब्लास्ट जानानै बे जाथायाव जादों। अदेबानि गं 6 गेस सिलिन्डारा ब्लास्ट जानायनि जाहोनाव बे अरा खामदों। उनाव जाथायखौ अर खोमोरग्रा हानजाया खौरां मोननानै जाथायसालियाव थांनानै अरखौ खोमोरनो हादों। नाथाय अरखौ खोमोरनायनि सिगां गोबां कौटि रांनि धोन सम्पति आरो मुवा बेसादफोरा सिलिंखार जाखायोमोन आरो बे जाथायाव रावबो जोखोम जायाखै आरो रावनिबो जिउ खहा जायाखै होननानै मिथिनो मोननाय जादों। सिखाव डकाइतनि उदखारि सोमजिदों। btrनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव सिखाव डकाइतनि गले गले गुलि गावनाय जाथाया जागासिनो दङ। बेबायदिनो थांनाय हरावबो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगाव ओनसोलनि कर्टिमारि तुलसि बिलाव गिख्रंथाव डकाइतफोरनि गुलि गावनाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायाव बिश्वजित बर्मन मुंनि सासे CSP बिगुमानिफ्राय माखासे दुथां सुबुंफोरा गुलि गावनानै 2 लाख रांखौ लुथिना लांदों आरो बिश्वजित बर्मनखौबो दुथांफोरा गाग्लोबना गालांदों। लोगोसे बे जाथायखौ लानानै आक्रासु आफादा अदेबानि कच राजबंसियारिनि फरायसा आफादा जाथायखौ नायबिजिरनो थाखाय गोख्रों दाबि खालामदों। गंसे खारबाय थानाय रेलगारिनि सिङाव सासे आइजोआ गथ' जोनोम होनो हादों। जधपुर बाउन्ड सूर्यानगरी एक्सप्रेस ट्रेनाव सासे गोरबो गथ' गोनां आइजोआ खारबाय थानाय रेलगारिनि सिङाव सासे हिनजावसा गथ'खौ जोनोम होनो हादों। आइजोआ मुम्बाइनिफ्राय राजस्थान फारसे थांगासिनो दंमोन आरो बे समावनो रेलगारिनि सिङाव हरखाबै उदै सानाय जानानै गथ'खौ जोनोम होनो हादों आरो बिमा आरो गथ' सानैबो बे समाव मोजाङै दं होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव ड्राग्स फालांगिरिफोरखौ नागिर हमगासिनो दङ। बरपेटा डिस्ट्रिक्टनि गेहेरपाम कियतकुसि लामानिफ्राय बरपेटा पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै सासे ड्राग्स फालांगिरिजों लोगोसे बिनिफ्राय गोबां रोखोमनि ड्राग्स बोखांनो हादों। लोगोसे ड्राग्स फालांगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा गोलाव समनिफ्रायनो नागिरबोगासिनो दंमोन, नाथाय जोबथायाव पुलिसनि आखायाव गोलैबाय। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय आनर हुसैन आरो बेनिफ्राय 150 ग्रामनि ड्राग्सबो बोखांनो हादों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि एबा जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।